माला उन्दुलांलायखो बे दासो उन्दुना सिखारदों बारा बेसालि बारा आराम मोनजायो नालाय मावा दाङा थेनथ'नायल' हाब बारा थिग नङालै रिजार्भ बारिनि सालमुरा सावसुमनायसो गोलैयो ओइ जारौ जारौ ओइ बाबु बिमा ओइ मा सोर लाबोनो सिमाङावबो साहा नुबायदों आयौ मोजां जागौलाय माथो सोर फुदुंनो मावग्राया फैयाखै दिनै एसे मोजाङै बेंगोरलाय मानसिया दे दे जेरै मोजां साहा लोंनो लुगैथारबाय आंलाय साहा लाबोबाय आइयो मोनसे खोथा सानदां बे मावग्रायाबोथ' नै फैयाखै साहाखौथ' आं सानफ्रामबो फुदुंबाय थाखायो खोनादों खोनायाखै दाबो फुदुङाखै आरो खोनासंगोर र' साहाखौथ' मावग्राया फैयाबानो आं फुदुंखायो सानफ्रामबो नोंथ' सानफ्रामबो आराम उन्दु उन्दु जायो जाहैबाय Oh my god. नोङो दिनै फुदुंनायदो नामा आं मारै फुदुंनांगौ नों फुदुंनो थां आं फुदुङा दिनै नों फुदुंदोब्रा आं फुदुङा नों गोदो होनखादोंमोन ना हाबायावनो मावा दाङा आराम जाहोगोन जि जोम सुनाङा ओंखाम ओंख्रि संनाङा आं संजोबगोन होनखादोंमोन ना र'ब्रा र' खोनासं हाबाब हाबाब मावग्रायाथ' दिनै फैयाखै बेबादिनो मालाबा मावग्राया फैनाय नङा आंबो जुदि अबेबा माबा मोनसे खामानियाव अफिसनि खामानिफ्राव जुदि थांबाय बायनानै रावबो गैयाबा साहाखौ सोर फुदुंना होनो नोंनो Oh no. बेनि थाखायसो एसे सोलोंनो थिनो आं नोंखौ नों फुदुंहैना ओइ जाम्बिसो आं खोथा होननायखौ बुजियाखै नामा नोङो आं फुदुंफेराखै नोंखौ फुदुंफेरैखौथ' सोलोंसो थिनदोंब्रा बायसान्स आंबो थाबाय बायबा न'आव ओमफ्राय बै मावग्रायाबो फैयाबा मा खालामनो नोंलाय देहाय दे आयौ साहा फुदुंनायखौनो जोब्राबलायलांबायलै बारा आराम मोनजाबाय नालाय मावा दाङा माबादि फुदुङो दा नोंखौ बाबु बिफा ओइ बाबु बिफा मा जालायखो फैथ'नाय साय मा जाखो मा जालायखो फैथ'नाय साय हाबाब मा जालायखो र' मा जाखो गेसखौ मारै लगायोमोनथाय आं गेसखौ लगायनो रोङा Oh no. आइयो गेस लगायनो रोङा नाय फै मबाइलखौबो लाफ्लांबायना हय दोनथ' नै बेखौ बोखोदो बे माबि बे थाइलार लायथार आगलि थाइलारसो जालायबायनो ओमफ्राय नायदो नै बेखौ ओरै अन खालामदो नै जोंबाय नुबाय औ सोरो बे गावनायखौ मिथिखाबाय औ ओमफ्राय फुदुंखांबा नै बाहाय खोमोरदो ओरै बन्द' खालामदो गोमोरखाबाय नुबाय नै ओमफ्राय खोमोरदो रोंबाय होमबा फुदुंदो न' दे होमबालाय गोथाव फुदुं दे खौथ' लगायनो रोंबायमोनहाय दानाबा साहाखौबा मायाव फुदुङोथाय Uh-oh. बाहाय फुदुंगोन Oh my God. बाहाय फुदुंगोन जाखो बाहाय फुदुंना बाहाय फुदुंथाय सारायाव साबसिन जागोन दां गोदौफावनाय नङा गिदिरखाय सारायाव फुदुंसै दे फुदुंला थाव बनांगोनहाय थावा मोनथाय गाहायावसो दङ दाना थावखौ होग्रोयोना दैखौ होग्रोयोथाय बाबु बिफानावसो हरफिननांसिगोन आइ बाबु बिफा मा जालायखोब्रा मा जालायखो थावखौ होग्रोयोना दैखौ होग्रोयो मा खालामनो साहा फुदुंनो साहा फुदुंनो थाव दुगैनांगौ माखौ होग्रोयो थाव दुगैखौ होग्रो दे होमबालाय बे थावजों मा एवगोनसै दैखौ एवगोनसै जारलालै साहाखौबो थाव गुबैजों एवथ्रमनानै फुदुंनाय खोनावाखै बेलाय दैखौ एवथ्रमनोसैमोन दे थाब खोन्थादो थाव गुबै नङा आगय आरो बे सारायाव फुदुङो सारायाव फुदुंबा गिदिरखाय गोदौफावनाय नङा बे फिसायावबा गोदौफावगोन ना गाइखेरा नै बे ससपेनाव बेयाव गोदौफावगोन फिसाद्रायो कापनिल' गोदौफावा सारायाव साहा फुदुङो नामा सारायाव फुदुङा मानो होनांगौथाय
दै खाबनाय हो ओमफ्राय रङाव हालदैखौ होयो फाग्लिनि अबे हालदै होनो ब्रा सायाव रं होनांगौ होनोना बयबो हालदैखौ सायाव होयो हालदैखौ होबासो रं जागोन ना बियो नै बायद' फै नै बे गाइखेर आरो साहा रं दंखायो नै साहा रं दैखौ होदो साहा रंखौ होदो आरो जुदि लाल साहा फुदुङोबा बे खोन्थाखानोसै आं गलमरिस तेजपात बिलाइ हाइजें बिसोरखौ होनांगौ मिथिबाय दे ओमफ्राय बाहाय दै होखांनायनि उनाव साहा रंखौ होबाय एसे गोदौ होदो गाइखेर पाउडारखौ होदो होमबानोथ' साहा जाबायना बियो गाइखेर पाउडारखौ लोङा हां गेस्टिक जायो गाइखेर दंखायो गाइखेर दे होमबालाय गाइखेरखौ मोनजाबाय बुजिबाय औ बुजिबाय थांदो नोङो रोंखासिगोन औ रोंबाय बुजिखाजोब्बाय खोन्थानायखौ बुजिबाय नों थांदो आं बे दुंग्राफ्रा नै गाहायाव दं खाजोब्बाय नै दुंग्राफ्रा बे गाहायाव दं नुखाजोब्बाय आरो हालदै होना दा फुदुं सोलोंनो गोसो गैया रोंसिगोन फांखायाव आराम जिरायनानै मबाइल नायबाय थागोन टिभि नायबाय थागोन टेनहबाय थागोन नोंनो गोदो होनखादोंना हाबायाव जेबो मावनाङा ओंखाम ओंख्रि संनाङा जेबो मावनाङा जि जोम सुनाङा आराम आं मावनानै जाहोजोबगोन बिदिजों जायो नामाब्रा बुजिखाबायथ' बुजिखाबाय फुदुंदो थांदो रोंबाय फुदुंदो थांदो गावनो गोदो हाबायाव जेबो मावनाङा जि जोम सुनाङा ओंखाम ओंख्रि संनाङा आं मावनानै जाहोजोबगोन रुवाथि लानानै जाहोगोन होनबाय Oh my god. थिनलायबावदोंसो बे साहाया मासे गोबाव फुदुं जारौ साहा जाबाय नामा आयै मा खोलिखो मा बाइकखोलै बेबा मोनलोंसिगोनलै दिनै फुदुंदों सेस खालामसिगोन मा बाइक मा खोलैखो दे होमबालाय दे फुदुंदो मोनलोंसिगोन दिनै साहाया साहा जायाखै नामा साहा फुदुंनाया मारै 1.5 घन्टा गाहामलै दिनै मा साहा मोनलोङोथाय आङो जायालै मावनो गोरोंनि मावनाय माबायदि साहा मोनलोङोथाय आं दिनै साहा फुदुंनो रोङा साननायखौ बियो बेसेबां गोथाव फुदुंदां नै लोंथों बे दाना नै साहा लाबोबाय आं हा साहा लाबोबाय साहा लाबोबाय होबाय होदो माथो मोजां नुथारदों दे जिरायदो आं जिरायथ'वा नों लोंग्रोदो दे होमबा साहाखौथ' नायनो मोजां जाथारदों माथो रोंबायथ' गोथाव जादों जादोंथ' गोथाव सालाखौ साहा फुदुंनो रोंबाय साहा फुदुंनो रोंबाय मा जालागारखोलै र' माबा साहा फुदुंनो रोंनाय होनना रंजालाबायखोलै बे गावखौनो डाक्टार जानाय ना इन्जिनियार जानाय मोनखो बेलाय खोनासं साहा लोंनायगोर बाय जिरायगोर दे जिराय साहा लों दे मा जाखो गोदैयानो गैया सायालाय आया सायानो माथो गोदै गैया माथो गोदै जानांगौ होनबालाय मा होनांगौमोनथाय मा होनांगौ मिथिया बाहाय मा दंमोन मा दंमोनथाय बेरेमोदै दंमोन होआखै साहायाव बेरेमोदैसो होयो आरो माखौथो होयो बे खुसेरजों बानायनाय मा दङब्रा बाहायलाय जेबो गैया खुसेरजों बानायनाय जेबो लाबोनाय गैया थालमिस्रि बे डिब्बायाव बे सिनिया मामोन सिनिया सिनि होयोमोन आरो माथो होयो साहायाव माथो होयो माथो बेरेमोदै होबानो जायोमोन बेरेमोदै दंमोन बे साहायाव बेरेमोदै होनाय बेखौसो खोनाबाय फाग्लि साहायाव सिनि होयो सिनि नालाय सिनि होयो आरो सायाव सिनि होबा माथो होयो साहायावलाय र' होमबाला होनानै लायफिनसां फाग्लि माबा साहायाव सिनि होयो मा खोथालै बे मा बेरेमोदै होनायखौ थाल मिस्ट्रि होनायखौ बारा आराम मोनजा बिदिनोलै आलो फुदुंबाय फांखायाव एकदम जिरायनानै मबाइल नायबाय थागोन टिभि नायबाय थागोन उन्दु आराम मोनजाबाय नालाय सोलोंनोबो गोसो गैया जारलालै साहायाव माबा सिनि होनांगौ माबा बेरेमोदै थाल मिस्ट्रि होना लोङो माबायदि जारला बारला हिनजावखौ लाफ्लांखालां माबा साहायाव सिनि होनो नागारै माबा थाल मिस्ट्रि बेरेमोदै होनानैसो जारलालै